हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गासैखौबो आसा खालामो गासैबो मोजाङै दङ स' लोगोफोर मोजां खबर सफैदों बेनो जाबाय अरुणधति गोल्ड स्किमनिफ्राय दा फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोनसिगोन लोगोफोर 50,000 सिगाङाव मोनदोंमोन 30-40 नाथाय दायो होनाय जासिगोन 50,000 आरो लोगोसे 1 तला सना होनाय जासिगोन जायफोरा कर्ट मेरिज जायो नोंथांमोना बेखौ मोनगोन दा बे आपडेटखौ सोर होदों आरो माब्ला होदों आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो स' लोगोफोर मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थागोन दा फै जों थांदिनि गोबाव खालामालासिनो जों नायनोसै आपडेटखौ दा नोंथांमोना बे आपडेटखौ नायनोब्ला हेमन्त बिश्व शर्मा सारनि टुइटाराव फैनांगोन बिनि एकाउन्टआव फैनानै नोंथांमोना नुनो मोनगोन टुइट खालामदों बेयाव बुंदों जे लोगोफोर स्टेट गभर्नमेन्टआ एक्सटेन्ड खालामगोन होनना बुंदों नैबे वान टाइम फाइनान्सियेल पेकेज मेरेज एसिस्टेन्स एबा हाबा जानायफोरनि राङारि अनसुंथाइ आरो बिनिफ्राय होनदों लोगोफोर गभर्नमेन्टआ होगोन होनना बुंदों वान तला सना एबा जों गहेना होनांसिगोन आरो बर'आ जों गहेना मोनगोन 1 तला आरो बिनिफ्राय होनाय जाबावगोन होनना बुंदों एमाउन्ट अफ 50,000 लोगोफोर 50,000 राङारि अनसुंथाइ होनाय जाबावगोन जायफोरा हाबा जायो कर्ट मेरिज नोंथांमोना सना मोनसे मोननानै 1 तला सना मोनसे मोननानै आरो 50,000 राङारि अनसुंथाइ मोननाय जागोन सरकारनिफ्राय आरो बेखौ एक्सटेन्ड खालामगोन होनना बुंदों लोगोफोर माने सिगाङाव होनाय जादोंमोन 30-40,000 मोन नालाय दा बेखौनो बारायनानै होनाय जासिगोन होनना बुंदों दा बारायनानै होनाय जासिगोन होनना बुंदों 1 तला सना होगोन आरो होसे होनानैबो 50,000 होनाय जागोन होनना बुंदों जायफोरा हाबा जायो कर्ट मेरिजआव स' लोगोफोर बेनोसैमोन फिसा आपडेटआ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा माखासे क्राइटेरिया मिलायनांगोन जेरावनोखि हिन्जावसाफोरा 18 इयार्स जाथारनांगोन गाहायसिनानो 18 इयार्स आरो हौवासाफोरा 21 इयार्स नोंथांमोना बैसोआ मिलायब्लासो हाबा जानो हायो कर्टआव जुदि नोंथांमोना बैसो मिलायाबा हाबा जाया केन्सेल जायो आरो लोगोसे नोंथांमोनखौ मेजिस्ट्रेटआ नायगोन गासैबो डकुमेन्ट्स नायगोन बेनो जाबाय नोंथांमोननि फरायनायाबो थानांगोन आरो बे फरायनाया जाहैबाय नोंथांमोना मिनिमाम मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पास जानायफोरासो मोननो हायो नाथाय हाबाखौ बयबो जानो हायो नाथाय बैसो जाबानो जानो हायो कर्ट मेरिज खिन्थु नोंथांमोना नैबे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा जायफोरा 10 पास जायाखै बेयाव पार्सेन्ट नाङा जास्ट 10 पास नांगौ अब्लानो नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हायो स' लोगोफोर बेनोसैमोन फिसा आपडेटआ बेखौ एक्सटेनसन खालामनाय जासिगोन होनना बुंदों माने वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा हाबा जानायफोरनि राङारि अनसुंथाइखौ गोबावै दोननाय जागोन होनना बुंदों एक्सटेनसन खालामगोन आरो लोगोसे राङारि अनसुंथाइखौबो बारायना होनाय जागोन होनना बुंदों बेखौ 50,000 हरनाय जासिगोन होनना बुंदों सिगाङावथ' नोंथांमोना मोनदोंमोन 30-40,000 मोनदोंमोन सोरबा दायो बारायनानै होनाय जासिगोन होनना बुंदों बेनो जाबाय लोगोफोर हेमन्त बिश्व शर्मा सारनि आपडेट दा नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड बा नोंथांमोना जुदि गासिबो क्लियार खाबा नोंथांमोना कर्ट मेरिज जानो हागोन नाथाय आं बेयाव फर्स खालामा जे गासिबो हाबा जानांगौ होननानै स' लोगोफोर नोंथांमोना जाहाथे भुल बुजिया बा नोंथांमोना गोरोन्थि साना जास्ट बेयाव बुंदों जायफोरा नोंथांमोना गासिबो फेमिलि क्लियार नोंथांमोना कर्ट मेरिज खालामना लानो हागोन अब्ला नोंथांमोना 50,000 मोननाय जागोन आरो बेखौ माबोरै एप्लाइ खालामो आं नोंथांमोननो बेयाव मोनसे देखायनो नागिरदों बेनो जाबाय लोगोफोर वेबसाइट दा अरुणधति.nic.in होनाय लोगो लोगो बेबायदि फैयो नोंथांमोना जेब्ला कर्ट मेरिज जागोन अब्ला नोंथांमोना सार्टिफिकेट मोनगोन आरो सार्टिफिकेट मोननायखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै नैबे फर्मखौ फिलआप खालामनांगोन अनलाइन बेनिफ्राय अनलाइन खालामनानै आरोबाव नोंथांमोना कर्टआव हैनांगोन अब्लासो नोंथांमोना मास मोनसेनि गेजेराव राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन दा माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागै नेक्स्ट भिडिअ होगोन आरो क्राइटेरिया होगोन जे सोर मोननो हायो स' लोगोफोर बेनोसैमोन फिसा आपडेटआ अरुणधतिनिया